but yeah, आं admit खालामो जे I had a crush Hrithik Roshan सानना लादो Hrithik Roshan होननानै. Hello friends, khulumbai. आंनि मुङा बारशानि बसुमतारी. Welcome back to my channel. लोगोफोर गिबियावनो नोंथांमोननिसिम क्रिसमासनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय. Merry Christmas to you all. ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जागोन मोनसे Q&A भिडिअ. आं दाखालिनि कमिउनिटि पोस्टआव मोनसे पोस्ट हरदोंमोन जे आं मोनसे Q&A भिडिअ लाबोनो सानदों. स' नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्टेड कमेन्ट बक्सआव कुइसन्स सोंहरदो. ओमफ्राय नोंथांमोना जि कुइसन सोंदों बेनि एन्सारखौ आं होनो नाजागोन दिनैनि भिडिअ. स' नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्टेड बा भिडिअखौ नायलांबाय थादो. स' फार्स्ट कुइसन जाबाय बिपुल बर' बिथांनि. आब' नों बबे गामिनि मा डिस्ट्रिक्ट आरो बबे जायगायाव हाबा जाहैखो नों आब' प्लिज अन्नानै रिप्लाइ खालाम. आं नोंनि भिडिअखौ आपल'ड होब्लानो सानफ्रोमबो नायो. थेंक यू सो माच बिपुल बर'. स' नोंथांनि कुइसननि एन्सारखौ आं होनोसै. आं एक्चुअलि आंनि बाबाया अरिजिनेल नलबारि धमधमानि. ओमफ्राय गुवाहाटियाव सेटेल जाबाय. गुवाहाटियाव बखिष्ट बरपेटा होननाय मोनसे जायगा दङ, बेयावनो सेटेल दा. ओमफ्राय आं हाबा जादों बरपेटा र'डआव. ओमफ्राय आंनि हाजबेन्डनि अरिजिनेल न'आ जाबाय सायखंगुरि, बरपेटा र'डनि खाथियावनो. स' आसा खालामो नोंथांनि रिप्लाइखौ आं होबाय. ओमफ्राय सेकेन्ड कुइसन झरना बसुमतारी. नोंनि फेभरेट कालार आरो मा ओंख्रि थावसिन जानो गोथाव मोनो? ओरैनो थानाय समाव मा खालामनो थानो मोजां मोनो? सेस. Okay, thank you so much Jorna Basumutari for your question. आंनि फेभरेट कालारानो जाबाय लाइट पिंक आरो लाइट ब्लू. ओंख्रि होनबा आंना एकदम फेभरेटानो जाबाय अनला ओंख्रि, अनलाजों दाउजों. माने बेखौ होबाथाय आंनो जेबो नांला. आंनि एकदम उन्दैनिफ्रायनो आं बेखौ जानो बिराद गोथाव मोनो. बेनि उनाव मा सोंदों? ओरैनो थानाय समाव मा खालामो? ओरैनो थानाय समावथ' मा होनो आगोलाव बेलेगमोन, माने स्टेज बाय स्टेज सोलायलांगासिनो. जेब्ला स्टुडेन्टमोन होनबा स्टुडेन्ट लाइफआव माने ड्रयिं खालामनो मोजां मोनोमोन, मिउजिक खोनासंनो मोजां मोनोमोन, डान्स आगोलाव माने बिराद डान्सनि करिय'ग्राफार जानायनि बिराद सिमांमोन. स' एनि टाइम माने खालि मोनसे गान माने गोदान भिडिअ बा माबाफोर ओंखारबानो बेखौ माबायदि करिय'ग्राफ खालामनो हागोन, माबायदि पारफर्म खालामनो हागोन बेखौनो सानबाय थायोमोन आगोलाव. दाथ' ओरैनो थानाय टाइमाव जेसे हागौ इउटुबखौ नायबाय थानाय जायो भिडिअसफोरखौ. टिभिजोंथ' खुनु कानेक्सनानो गैला आंना शिबम फैनायनिफ्राय. ओमफ्राय बेजोंनो टाइम पास, शिबमजों थानो मोजां मोनो, जेसे हागौ बेजों टाइम स्पेन्ड खालामनो मोजां मोनो. बेनोसै. ओमफ्राय थार्ड गलापी बर'. किउट नुदों बाजै. थेंक इउ स' माच. ओमफ्राय फ्रेंकलिन नार्जारि. नोंना हबिसा मा आरो नोंनि जोनोम जायगा एन्ड क्वालिफिकेशना बेसे? स' फ्रेंकलिन नार्जारि, थेंक इउ स' माच फर द कुइसन. आंनि हबिस होनबाथाय बेनो मिउजिक, डान्स. ओमफ्राय दाथ' एसे ब्लगिंबो जाहैबाय, ब्लग खालामनो मोजां मोनग्रा जाबाय. ओमफ्राय आंनि जोनोम जायगाखौथ' आं खोन्थाखाबाय. बे जाबाय जोनोम जायगाखौ आं खोन्थायाखै. जोनोम जादोंमोन आंना देरगाव, गलाघाट देरगाव डिस्ट्रिक्ट. आइया जिहेतु आंनि हारसा, स' आइया देरगावनि. स' आं जोनोम जादों देरगाव, खिन्थु उन्दैनिफ्राय देरदों धमधमायाव. माने आइयाबो जब मावोमोन, स' आबैजोंनो देरनाय जादों आङो. ओमफ्राय जेब्ला स्कुलिं टाइम जादों होनबा आं गुवाहाटियाव फैदों. स' बाखिखिनि टाइमा गुवाहाटियाव स्पेन्ड खालामदों. ओमफ्राय आंनि क्वालिफिकेसना होनबाथाय आं ग्रेजुवेट. बिपुल बर'. आब' नों बबेनि आरो बबेयाव हाबा जाखो? प्लिज रिप्लाइ. स' आं बे रिप्लाइखौ आगोलावनो होखाबाय. ओमफ्राय जेबि फेमिलि गर्जियास आब'. थेंक इउ स' माच. ओमफ्राय नेक्स्ट कुइसन. एक्चुअलि बे मोननै कुइसन अलमस्ट सिमिलार. स' आं सानै मानसिया सोंदों, स' आं ज' एन्सारखौ होगोन सानदों, माने कानेक्सन दंलायो. स' फार्स्टआव जाबाय धनिराम गयारि. बाजै नों आदाखौ माब्ला नुनायमोन आरो मा समनिफ्राय लोगो मोनलायनाय? प्लिज अन्नानै रिप्लाइ खालाम बाजै. ओमफ्राय थेंक इउ फर द कुइसन. एन्ड नेक्स्टआ जाबाय ददेरे स्वर्गियारि. आब' नों आदाजों मोजां मोनलायनाय हाबा जानाय नामा? स' थेंक इउ फर द कुइसन. सानैनोबो आं रिप्लाइखौ माने ज'नो होनोसै.
So आं फार्स्टआव माला नुवामोन obviously first आं नुदों फै सना एलबामाव भिडिअ मिनिनो ओंखारदों सरि ओमफ्राय जों बिदि लोगो मोनना होनबाथाय आं जेब्ला डिग्रीआव फार्स्ट इयाराव जोंना माने हेन्डिगआव थानायाव माने मोनसे माबा जादोंमोन मा होनो पिकनिक अर्गानाइज खालामदोंमोन कटन हेन्डिग आबसुनिफ्राय सरि मोनसे पिकनिक अर्गानाइज खालामदोंमोन ओमफ्राय बेयाव जों गासिबो जेसे माने बर' स्टुडेन्टसफोर दंमोन जों थांदोंमोन ओमफ्राय बेयाव ओरैनो दसे नुदोंमोन आरो माने जास्ट हाय हेल' ओमफ्राय बिदि जेबो नङा आरो ओमफ्राय I was nobody then ओमफ्राय नेक्स्ट 2007 2007 ना 8 आव सायराम गाजिला होननाय मोनसे माने VCD एलबाम माने बे मा होनो VCD जागोन ना one disc ना 2 disc नि जे मोनसे फिल्म ओंखारदोंमोन आगोलाव सायराम गाजिला होननाय मोनसे फिल्म ओंखारदोंमोन बेयाव आं मोनसे फिसा रल लादोंमोन रुवाथिनि होनब्लानो तारमाने बे शुटिंआ जोंनि जायगायाव तारमाने बकिस्टआवनो जादोंमोन स' बे टाइमाव आं एसे फिसा रल लादोंमोन बेयावनो बिथांखौ लोगो मोन्दोंमोन स' मोजाङै लोगो मोन्दों आरो बाट बिदि जेबो गैयामोन दै नोंथांमोना प्लिज साननाङा एफेयार दङ मा दङ आं बिथांखौ बिराद रेसपेक्ट खालामोमोन एज ए सिनियर आर्टिस्ट ओमफ्राय बे समनिफ्राय ओरैनो माबाफोर बेनि उनावथ' जों कुनु दिन एखेलगे जेबो एलबामबो खालामाखै बास हाय हेल' मालाबा लामाफोराव नुबाबो लोगोबो मोनफेराखैनो बुंनो हागौ आरो ओमफ्राय मोजां ओमफ्राय सरि मोजां मोनना हाबा जादों नामा होननानै सोंदों एक्सुवेलि बिदि बुंजाया जोंना बिदि कुनु एफेयार गैयामोन बाट या आं एडमिट खालामो जे आइ हेड ए क्राश बिनाव आंना क्राश दंमोन ओमफ्राय जोंथ' बिदि लोगोबो मोनखायाखैमोन ओमफ्राय बाट माने डाइरेक्ट बिथाङा आंखौ हाबानि थाखायनो प्रप'ज खालामदों जे टाइमाबो जाबायमोन ओमफ्राय आंबो विशाखापट्टनामाव दंमोन ओमफ्राय आं न'आव फैदोंमोन बे टाइमाव स' बिदिनो न'आव फैबाय डाइरेक्ट सोंफैबाय बिदिनो माने एरेन्ज काम उनाव बुंनो हागोन आरो लाभ बाखि नोंथांमोना सानना लादो नेक्स्ट कुइसन एक्सपार्ट एरा बाजै नोंनि फार्स्ट लाभा सोरमोन बिदि कुइसन सोंनानै आंखौ नोंदानिफ्राय होखारजानो लुगैदों नामा बिदि आं एम नट कम्फर्टेबल बाट या ऋतिक रशन सानना लादो ऋतिक रशन होननानै नेक्स्ट कुइसन आलारि नार्जारी इट्स ए कमेन्ट एक्चुअली आलारि नार्जारी भेरि नाइस बाजै सना थेंक इउ सो मच नेक्स्ट कुइसन जाबाय मन बिजय बर' आब' आदाया मा जब मावो एक्चुअली बिथाङा दा भेटेरिनारि डिपार्टमेन्टआवनो मोनसे जब मावो लोगोसे ओरैनो फिसा फिसा बिजनेसफोर दङ समायना बसुमतारी आब' नोंसोरनि रियेल न'आ अबहाय आई गेस आं बेनि रिप्लाइखौ हरखादों बाट थेंक इउ फर दि कुइसन मिजिंसार रामसियारि मोजां थेंक इउ ओमफ्राय लाइमोनस्रि बर' आब' नोंसोरा न'खराव साबेसे जायो गासै आरो गुमैया मानो फिल्म एलबाम बानायला अन्नानै रिप्लाइ खालाम आब' सना लाभ इउ आब' सना थेंक इउ सो माच लाइमोनस्रि बर' फर दि कुइसन ओमफ्राय जोंना न'खराव एक्चुअलि इसना माने आंनि हाजबेन्डना माने नोंनामोनना बिदा फंबाय इसोर साथाम ओमफ्राय आंनि हाजबेन्डा माने बे बयनिसायबो उन्दै ओमफ्राय आइ दङ ओमफ्राय आफा दंमोन बाट लास्ट इयार बिथाङा दा गैला बोसोरसे जाबाय आफा गैया ओमफ्राय आदामोना एक्चुअलि जों आदा गेजेरा माने सरि बेवाइ आंनि बेवाइ गेजेरा गुवाहाटियाव थायो ओमफ्राय जों जयैनो दङ फैबाय थायो गेजेर गेजेर जेब्ला सोलाबो माने सुटि मोनबा ओमफ्राय बेवाइ गिदिरा जोंनि खाथियावनो थायो आगोलाव जों ज'नो दंमोन ओमफ्राय दा जिहेतु फेमिलि बारायबाय न'आबोथ' पुराना जोंना बिदि गोदान न' लुथ'वाखै स' बिथांमोना खाथियावनो दा गोदान न' लुनानै थायो ओमफ्राय थांलाय फैलाय दङ बिदिनो स' दा जुदि एट प्रेजेन्ट जोंना न'खराव साब्रैल' होननो हागोन आं आइ ओमफ्राय नोंदा ओमफ्राय शिवमखौ लाखिनाय हिन्जावसा सासे दङ ओमफ्राय सोंदोंमोन नोङो आदाया मानो फिल्म बानायला आम सरि गुमैया मानो फिल्म बानायला एक्चुअलि बे इयारावथ' कभिडनि थाखाय माने जेबो शुटिं खालामनो हाथ'वाखै ओमफ्राय एसे बिजिबो दा जबजोंबो थेवबो नोंथांमोना बिदि साननाङा जे बानायदों बिनि फिल्मा थारमाने सिजौ आरो संग्राम मैहुर
माने बेफोरखौ नेक्स्ट इयार नोंथांमोना गासैखौबो मोनथामखौबो नुनो मोनगोन सो just wait ओमफ्राय next question sorry next actually बे comment GM बसुमतारी बनाय बाजै नों नायगोन दे हायोब्ला सम सम एलबामबो बनायनो नाजा दाबो सम दं thank you so much so sweet of you actually नाजागोन जुदि हायोबा नायनि मा जायो आं सानो आं अलमोस्ट माने दासिम दिनैनिसिम जिखिनि माने जि कमेन्ट फैदोंमोन बा कुइसन सोंनाय मोन्दोंमोन आं रिप्लाइ खालामखाबाय बायदि मोन्दों आं थेवब्लाबो जुदि थालांदोंबा आंखौ निमाहा होदो नङाब्ला भिडिअआ बिराद गोलाव जाहैगोन ओमफ्राय आं सानबाय दिनैनि भिडिअखौ आं बावनो फोजोबनोसै आसा खालामो नोंथांमोननि सोंनायनि फिनखौ आं होबाय ओमफ्राय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर लोगोसे मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट आरो आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो गोजोन्थों